रंजा रंजा Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर जोंहा दिनै गामिनि रायजोफोरा न'खर न'खर ओंखारगोन आरोना लोगोफोर। बेखायनो नै आङो पुरा रेडि देलायखांबाय आरोना लोगोफोर नायदो देलायखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो न'आवबो जानायनि थाखाय एसे रेडि खालामना दोनखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नायदो ओंखारनोसै मानसिफ्रा ओंखारजोब्बायनो लोगोफोर। होमबा आंनि भिडिअखौ दिनै आङो मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय बैसागुनि भिडिअखौ। होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। नायदो लोगोफोर आङो बेयाव ना बाथोन बानायखांबाय आरोना लोगोफोर। जुमाय आयु खेवनो हाला माबोरै नों जायाखै इयाव ना बाथोन लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बुट मुगु ओमफ्राय थाइबें गाजर हाना दोनबाय आङो रेडिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे जाबाय जुस नै फिफायाबो रेडि आरोना लोगोफोर। जोंहा फिफा फिसा आं मैया दहाय आफाखौथ' सनमान लाखाबाय मैया 1 थारिखआवनो। दिनै 2 थारिख आरोना। थेवबाबो दहाय आफा बोराइ बाथौ दिनै मोजां ओंखारनो हादों। मोजां गिदिंजोबनो हाथोंसै रंजानो हाथोंसै लोगोफोर। आफाखौ एसे खुलुमहरबाय होमबा थांबाय थानोसै। लोगोफोर नै ओंखारखांबाय गासिबो रायजोफ्रा जोंना बैसागु मोसानो ओरैजाय ना लोगोफोर ओंखारलांबाय। गोदान मानसि माने समाजाव हाबनो होनदोंमोन। ओमफ्राय बेखौ जों दा सर्ट टाइम माने दास्लाबियाव दा नेक्स्ट माबा खाना जानायनि उनाव बे खाना जानायनि उनाव सोनाय जासिगोन दा बेयाव जाहाथे बिथांमोनखौ सोरबाफोर सोङोब्ला खोन्थानानै दोनबानो जाबाय दे खानानि उनाव बिसोरखौ थायोब्ला मा खालामगोन लोगोफोर बोसोर गोदाननि गेदेर उन्दै सनमान लालाय नायदों आरोना लोगोफोर। मादैखौ दै लाग्रोदो ओरै गिदिंसै ओरै लाबोदो ओरैनो फैदो नोंसोरो जों ओरै गिदिंदो ओरैबो जायो दे जायो। फटक लानो रोङासै ना फटक लानो रोङासै लोगोफोर बोसोर गोदाननि सनमान लालायलायनाय जोब्बाय। ओमफ्राय दा नै एसे फटक लानो नागिरदों रायजोफ्रा जयै ओरै
Kasih logofor, Bwisaguni nih. Mabi tuh menjaga. Oh mabi bu, emang modem, logai modem. Bwisaguni nama usah. Rùa ra cũng mời bồi khu bờ. Uniform pakai. Itu pura uniform. हिन्जावफोरनि खामानिल' माथो जै गोसोखांबानो जाबाय बियो hey खेबनो होदों जाबाय दासिम मोसानांगौ जाबाय जोब्बाय फैसा नै आजावदो आजावदे फैसा मोनबानो थांनाय मोनबाय थ'दो फैदो बांद्राय गोबाव खालायनाङा